संनायाबो जाबायनो रुनाया दहायनो रुदों जाबायनो लावजों जानोसै ओमफ्राय नैबे दं खांख्रिखला आलु भाजा बानलु सामब्राम रेडि नै लावा जाबायानो बोरै साहा लोंग्रायालाय साहाया जाबायमोन ओमफ्राय नैबे माबायाबो ओंखामाबो दं बेदरजों एवनाया अमायाबो गिदिर गिदिर नै हाफ्लेनांगोन एसे हाफ्लेनोसै र' साहा लुगोन आङो सान्दुङा होलायबायलै थां थां थांनो नायनांगोनसो बारबो बारदों नै सारायाव गुन्दै खुरबाय बानलु सान्दुंनि सहरा बेरदों लालागो आं बोरैबा लानोसै एबारनो बानलु सामब्राम होखाबाय बांद्राय एवखामा मानो होनबा गेब्लेयो नालाय मोदान फैलायबायहाय खेबसेजों केमेरा स्टेन्डबो गैया हमनो हाग्राबो गैया नै बिजों सान्दुङा नोरै बे राजाया जानो होनदोंमोन दहाय हालदै जिरा गुरा संख्रि बारा एवखामनायसै आंसोलाय जोंखौ नङाबा बेरलायबाय आङो सानजोंल' नामा सामब्राम गुफुर फार्स्ट होबाय एबार एसे खामथोंसै बियो खामखांनानै दा हरनोसै बेखौहायो एसे खामथोंसै नै बे जाबाय बेनिफ्राय आं लाव हरनोसै दंखौ होगोरना लानोसै लोगोफोर आथिसै दे सेंग्रा संबो गैया रावबो हमफाग्राबो गैया नालाय आं होगोरनोसै बेखौहाय होबाय नै दा आङो होथ'नोसै दसे उनाव होफिनगोन आरो संख्रि एसे होबाय नै गावनि दै ओंखारदों लोगोफोर नै गावनि दै ओंखारगासिनो दं नै लोगोफोर एबार बेमारिनि संनाय खावनायनि बे दाउ बेदर आरो नैबे सामब्राम एसे बानलु थाइसे होदों ओमफ्राय नैबे मानिमुनि बेमारिनि जाहैबाय बियो ओमफ्राय नै जोंना दै ओंखारगासिनो दङ साहा लोंनो बावगारलांबाय आरो ओमफ्राय रानजोब्बाय माबाबावनोसै आङो खोबबावनोसै बिनि उनाव दै एसे होनोसै दा बेखौ होनोसै आङो बेखौ खोबग्रोनोसै अमा होनबाथाय बिराद गोथाव मोनो सोर सोर अमा जानो गोथाव मोनो अननानै कमेन्ट खालामग्रा लोगोफोर बे दाउ बेदरजों मानिमुनि बिदै खालामनोसै जेला बारा एवस्रोमबाय थानाय एवस्रोमथारनाय जाबाय आरो नङाबा रस गनाय नङा दा मानिमुनि हरबाय आं देनाय एसे हरबाय ओमफ्राय संख्रि हालदै हरजोबखाबाय आरो ओमफ्राय खालामनोसै बांद्राय एवस्रोमला बेखौ मैगंखौ
गेब्लेखाबायबो नै दाउसो दै बे एवै गोसोम जाजोब्बाय आरो दै होबाय फ्रेमखौ फेदेरनोसै एसे खोबनोसै दासो खिरखि खुलिनानै स्रां ओमफ्राय सुरबायानो आङो दा दै होनोसै आखिथिंसो नुबाय थायो आंखौ हारसिं सङो नामा सानलायलांसै लोगोफोर नङा केमेरा मबाइल हमनाय जायो नालाय ओंखायनो नै दै होबाय खाथियाव लाबा मारैबा फुरखेबो गोजानावबो आंथ' हालदै नांनाय मोनबाय दा केमेरायाव माबायदि नुदोंथाय मिथिया लोगोफोर नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदान नायदोंबावनो प्लिज साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम नायनानैल' दाथा लोगोफोर अननानै प्लिज बिदिनो नाजाबाय थागोन आङो संनाय खावनाय देखायनो अबेबाफोर बेरायबाबो एखमबा लास्लाबनो हाया लानो सानो ओमफ्राय लास्लाबनो हाया आरो थ' आङो एसे खोबावनोसै गोदौथोंसै दाथ' बिराद गरमबाबो अमा बेदर जानायखौ गारा लोगोफोर मानो होनबा कि बेदर नङाबानो सोलिलासो होननाय जानोसै आरो बिराद गरमहाय हाबाब आयु नै जोंनिया अखानि महरखौ नुखाया नायलांदो बिदिब्ला आरो थिं नै जायगा लांदां जाबाय थारमाने बेहाय बिसना दंमोन आरोना बेड दंमोन गैला दा लांदां जाबाय स्टर रुमखासोमोन ना बियो ओंखायनो गारसोनानै दोननायसै जाब्बा जुब्बा दासो एसे माबा खालामदों आरो नै बेबो गाज्रिसो फ्रिजआ लांदां जाबाय दासो उवां नुदों ओमफ्रायनो ओरै जाहैबाय ओंखाम संग्रा गरमनि संनाय मोनबाय नै अमा बेदरजों लावजों आङो बिखाबो दंखालायो गरमबाबो जानायखौ गारासो मोनजाबाय दा मोनबाय आंना मोननाय दहाय जिरा एसे हरखांबाय ओमफ्राय जाबायबो बांद्राय जबहोला मानसिफ्रा गासै 7 जन जायो नालाय ओमफ्राय दा बाजैआबो एसे जागोन नालाय नङाबा 8 जन जायो आदाथ' निउ मोनबावबाय नालाय 9 जन जाहैगोन बेबो मोनबाय मानिमुनिजों दाउ बिदै बेबो गोथाव जाथारो याम याम नै बेबो मोनबायानो ओमफ्राय नैबेबो मोनबाय दे बिदिब्ला लोगोफोर दोनसां बाय बाय लोगोफोर